बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि होम रेस्किउ एन्ड रेस्ट'र जि मिसन बेखौ बिथा खालामनानै शिबसागर जिल्लानि गोबांथार गामिफ्राव दै लोमसावजानानै गोबांथार न'खरफ्रा जोबोद गाज्रि हालोदाव दं। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिसन बे मिसनखौ आबुं खालामनो थाखाय जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बाहागो लाफैनानै दिनै जोङो शिबसागरनि जि माजगाव बे गामियाव जों सानथाम जाबाय। जों गोबांथार न'खरनि जि हाब्रु फबनानै थानाय बेफोरखौ जावखांनानै गारनाय आरो जाय बिथांमोना थानो न' गैया बिथांमोननो न' लुनानै होनाय बायदि बायदि खामानिखौ जों दिनै मावबोदों। आरो दिनै नैबे माजगाव गामियावनो जों आरो न'से गोबांथार न'खौ माने गोबांथार गाज्रि हालोदजों दैबानाया फबनानै दोननाय, बेयाव जोङो माल माथाखौ बोखांनाय आरो न'खर साफा खालामनाय बे खामानिखौ जों मावगासिनो दङ। जों सनितपुर जिल्लानिफ्राय गासै 7 मावथिफ्रा बाहागो लानो हादों आरो जों बेयाव साउथ कामरुप बिनि 2 आरो गवालपारानि 2 जों गासै 9सा मोनसे टिम जों बेयाव जों बाहागो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। जोङो ओरैनो बेयाव जि बिसिना गंनै आरो सिलिन्डार गंसे आरो गोबांथार बिदिनो फिसा फिसौ मुवा जों बेखौ बोखांनो हानाय जाबाय। आङो बेयाव सासे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै जों गावखौनो खोब गोग्गानाय मोनदों। जोङो गुबुन जि न'खरफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो जि बासायनो हानाय, जि बिसिनि रैखाथिनि थाखाय जों जि खामानि मावनाय बेखौ मावनानै जोङो खोब गोजोननाय मोनदों। जों दासिमबो मेङाखै आरो जोङो बिदिनो गासै 20 न'खर खमैबो 20 न'खर बिथांमोनखौ जि माने थानो हानाय जि राहा बेखौ जोङो मावनो थाखाय जों रेडि।